खुलुमबाय दिनै 2 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। सैमा फिसानि अरनायजों रबिराम रामसियारिनि जिउ खहा। बाक्सा मैनामाथा पस्ट अफिसाव मावनाय राजेन रामसियारिनि फिसाज्ला रबिराम रामसियारिया सैमा अरनायनि थाखायनो जिउ खोमानो गोनां जाबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय दान मोनथामसो सिगां रबिराम रामसियारिखौ मासे सैमा फिसाया अरदोंमोन। सैमाया फिसा होनानै सैमानि अरनायखौ खेरायाखैमोन रबिराम रामसियारिया आरो सैमा अरनायनि जेबो बेजिबो लायाखैमोन। नाथाय सैमा फिसानि अरनायजोंनो दान मोनथामसो उनाव हरखाबै सानाय जाखांदों, जायनि थाखाय गोब्राबथार जानायलाय बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय गोब्राबथार जानायलाय गुवाहाटि फारसे लांनो बिथोन होदोंमोन। बे लेखायै रबिराम रामसियारि बिथांखौबो गुवाहाटि फारसे लांनाय जादोंमोन। नाथाय गोब्राबथार जानायनि थाखायनो रावबो बिथांखौ लाखियाखैमोन। बेयावनो मोनसे देहा फाहामसालिनिफ्राय गुबुन मोनसे देहा फाहामसालिसिम लांलाय लाबोलाय खालामनाय समावनो बिथां रबिराम रामसियारिनि जिउ खहा जादों। रायखांनो गोनांदि रबिराम रामसियारिनि बिफानि देहाया जेंना जानायनि थाखाय बिथाङा बिफानि साख्रिखौ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो मावगासिनो दंमोन। बिटिआरआव खुंजानाय स्पेसियेल टेट आनजादाव मबाइल लानायनि थाखाय हमजादों आनजाद होग्रा बिजाथिजों लोगोसे बिजाथिनि फिसाया। बाक्सानि आनजाद मिरुआव जादों बे जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला आनजाद होग्रा बिजाथि मुङा आसमिना खातुन। बिथाङा आनजाद मिरुनि सिङावनो मबाइल फन लानानै हाबदोंमोन। बेनि उनाव आनजादनि सोंनाय बिलाइखौ मबाइलजों सावगारि सेबखांनानै वाट्सएपनि गेजेरजों आनजाद मिरुनि बायजोआव थानाय फिसायनो दैथायहरखुमादोंमोन। नाथाय सिखावै टेट आनजाद होनो नाजानाय आसमिना खातुननि साननाया फेलें जादों। पुलिसनि सांग्रांथियाव आसमिना खातुनजों लोगोसे बिथांनि फिसाय महिदुल इस्लामा हमजानो गोनां जादों। 30नि गोबां बारग' NDFBफोरा फासिनि साजा मोननो थांबावगासिनो दङ आरो 30नि गोबां बारग' NDFBफोरा जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा मोननो थांगासिनो दङ। बे खौरांखौ होफैदों बिक्रम दैमारिया। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव बारग' NDFB बिदा आरो फंबायफोरनि थाखाय रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंनाय जादोंमोन, जेराव थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। जेराव बिथाङा जोबथेसालियाव थानाय NDFB बिदा फंबायनिफ्राय गोबां खोथा मिथिनो मोननायखौ फोरमायथिदों, जायखौ बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनोबो फोरमायथिनानै होदों। बिथां बिक्रम दैमारिया फोरमायथिदों दि एक्स NDFB अजय बसुमतारी आरो बिष्णु नार्जारिखौ फासिनि साजा फोसावदों आरो बिथांमोनजों एखे केसावनो हमजानाय सा 30नि गोबां NDFBफोराबो बे एखे केसावनो आरो एखे धारायावनो फासिनि साजा मोनथारगोननि लामायाव दं। बिथांमोननि अनगायैबो एक्स NDFB रंजा बाजा, रबि बसुमतारी आरो प्रदीप ब्रह्म बिथांमोनखौबो जाय केसनि थाखाय जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों, बे एखे केसावनो सा 30नि गोबां एक्स NDFBफोराबो जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा मोननो थांगासिनो दङ। नाथाय बिथांमोनखौ रायजो राजा आरो सोरखारा रैखा खालामनो गोसो दंना गैया होननानै सोंथि खालामो आरो बिथांमोनहाबो मिथिगौ सोरखारा गोसो जायोबा गोरलैयैनो खामानिफोरखौ मावनो हायो, गाबोन समफोरनो उदां खालामनो हायो, नाथाय सोरखारा मानो राहा लायाखै बेखौ मिथिया होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि मावनांगौ खामानि गोबां दं, जों गावजों गाव बुंलायबाय थानानैल' जेबो जाया आरो सोरखारनि सायावनो गासै मिजिं दं होननानैबो बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदि NDFBफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायखौ लानानै गोबां सावरायनाय जादों, नाथाय मावनांगौ खामानिया जायाखै। बेनिखायनो बिबाना गासै बर' रायजो राजा आरो सोरखारनाव दं हिसाबै गासैखौबो बावगारनानै आरो दोनथ'नानै जोबथेसालियाव थानाय एक्स NDFB बिदा फंबायखौ उदां खालामनानै लाबोनो हायोबा बेनिख्रुइ देरसिन आरो मा गोजोननाय दंबावो। रां रुफा, साख्रि बाख्रि आरो जौगानायनि खामानि बेफोर उनाव जाबाय थागोन, सिगां सुबुंनि जिउखौ रैखा खालामनांगौ होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। गुबुन फारसेथिं रायजो राजाफ्रा उदां जानायखौ हास्थायाबा गासैबो थैनायखौनो लुबैयो होननानै हारिनि थाखाय नांनानै जोबथेसालियाव गोलाव सम जोबथेजानाय बिदा फंबाय एक्स NDFBफोरा दुखु फोरमायथिहरदों होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। कर्नाटकआव 10 मेआव विधान सभा बिसायख'थि जागोन। बिसायख'थिनि थाखाय रड श' खालामफुबाय थानाय समावनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि फारसे मबाइल खुबैनाय जाथाया समाज बिजोङाव गोबां गोसारदों।
मख'नो गोनांदि गोबां रैखाथि होनायनि गेजेरजों कर्नाटकनि माइसुरुआव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा गारियाव गाखोनानै रड श' खालामदोंमोन। बेयावनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि फारसे मबाइल खुबैदों, जेराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनाव मबाइला नांनायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोननो हादों। नाथाय सोंनाय फिननाय लानाय आरो गोबां नायबिजिरनायनि उनाव मिथिनाय बायदिब्ला सासे बिजेपिनि मावथि आइजोआ खुसिजोंनो गावनि मबाइलखौ खुबैदोंमोन आरो सोरनिबा खहा खालामनायनि बिथांनाव जेबो थांखि गैयामोन होननानै फोरमायथिदों एडिजिपि आलोक कुमार बिथाङा आरो उनाव मबाइलखौ आइजोनोबो गथायहरफिननाय जादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि कर्नाटकआव 10 मेआव बिधानसभा बिसायख'थि जागोन आरो 13 मेआव भट साननाया जागोन। रायखांनो गोनांदि बिजेपि दोलोआ कर्नाटकआव सोरखार दानो थाखाय नारा नाथा नाजानायखौ नुनो मोननाय जादों। साफा स्टार केम्पेइनारफोरा कर्नाटकआव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंहैनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो कर्नाटकआव रड श' खालामहैदों आरो रायजो राजाफोरखौ बिजेपि दोलोखौ मदद होनो थाखायबो खावलायहैदों बिथाङा। एनडिएफबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो बिथांमोननि केसखौ बोखारनायनि थाखाय बिटिआर सोरखारनाव थोंजोङै जेबो गोहो गैया। बे खोथाखौ फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनो थाखाय एबसु आरो बिटिआर सोरखारा जेबो खामानि मावाखै होननानै गोबाङानो अजद होबोदों। बेनि सायाव दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि एनडिएफबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो बिथांमोननि केसखौ बोखारनायखौ लानानै राजखान्थि खालामनाया मोजां नङा। बिटिआर गोरोबथा जानाया 3 बोसोर बारलांबाय। बेनि उनावबो एनआइए कर्टआव हाजिर जाहैनाय आरो साफाखौ राय फोसावनायखौ लानानै जोंबो गोजोननाय मोनाखै। नाथाय जोंनि खामानि मावनाया माब्लाबाबो थाद'आखै आरो गासै खामानि मावनायखौ रायजो राजाफोरनो सानफ्रोमबो खोन्थानांगौनि खोथा फैया होननानै बुंथियो दिपेन बर'आ। लोगोसे बुंथिबावदि सोरबा समाज बिजोंनि गेजेरजों, सोरबा इउटुबनि गेजेरजों, सोरबा जोबथेसालियाव थांनानै एनडिएफबिफोरखौ लोगो हमनानै फैनानै सोरखौबा थांखिनानै रायनाय, दोलो आफादखौ रायनाय, सोरखारखौ रायनाय, बेफोर जेबो जुक्ति गैया आरो बेबायदि सोरखौबा रायनाय आरो दाय होनायजों खामानि मावनायाव माब्लाबा नार्भास जायो, डिमटिभेटेड जायो आरो साननो गोनां जायो होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो एसेबां खामानि मावनायनि उनावबो दिनै फिथाइ थायाखै, नाथाय गाबोन समफोर माब्लाबा जागोनखौ आसा खालामनानै आवगायलांगासिनो दङ। आयेननि बेलायाव रावबो गेरेन्टि होनो हाया होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। लोगोसे एनडिएफबिफोरनि उदांनि थाखाय सोरखारखौ नारसिनगोन आरो बिटिआर सोरखाराबो खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि एनडिएफबिफोरनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो दङ। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव NDFBखनि सा 52 सोद्रोमाफोर दङ। बिथांमोननिया एनआइए कर्टआव ट्रायल सोलिगासिनो। सा 52नि मादाव 6खौ दायनिगिरि फोसावखाबाय, 6नि मादाव 2खौ फासिनि साजा आरो 4खौ जिउ जोबजासे साजाबो फोसावखाबाय। बिथांमोननि सायाव एनआइएनि बिजिरनायखौ चेलेन्ज खालामफिननानै गुवाहाटी हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामनाय जादोंमोन आरो बिथांमोन 5नि हियारिंआ गुवाहाटी हाइकर्टआव दिनैनिफ्राय जागोन होननानैबो फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। थाइलेन्डआव सा 83 भारतनि सुबुंफोरखौ हमदों। जुवा गेलेनायनि दायाव थाइलेन्ड पुलिसआ सा 93खौ हमदों, जेराव सा 83आनो भारतनि थागिबि आरो सा 6आ थाइलेन्डनि थागिबि आरो सा 4आ म्यानमारनि। मोनसे खौरांनि सायाव बिथा खालामनानै थाइलेन्ड पुलिसआ थाइलेन्डनि लाक्जारि हटेल एसिया पाट्टाया हटेलाव रेड खालामहैदोंमोन, जेराव सा 93 जुवा गेलेग्राफोरखौ हमनो हानायजों लोगोसे 1,60,000 भारतनि रांजों लोगोसे 20 कौटि रांनि गेम्बलिं चिप्स, गं 92 मबाइल फन आरो गं 9 CCTVखौ हमनो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला बे लाक्जारि हटेलाव 100 कौटि रांनि जुवा जागासिनो दंमोन। जुवायाव बाहायनाय बेफोर मुवा बेसादफोरखौ भारतनिफ्रायनो लाबोखादोंमोन आरो पुलिसआ हटेलाव रेड खालामनाय समाव जुवा गेलेग्राफोरा जुवा गेलेगासिनो दंमोन। उनाव पुलिसखौ नुनानै खारनो नाजादोंमोन, नाथाय पुलिसआ सोरगिदिं बेंखनदों आरो सा 93 जुवा गेलेग्राफोरखौ हमनो हादों। 1 मे अदेबानि मैया दाब जायगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि रुंसारि सान फालिदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे अराय आलो गोजोन जायो बेनि थाखाय आरज गाबदों। 1990 मायथाइनि 1 मेआवनो अबथिरायै रुंसारि जादोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा। एबसुनि आफादगिरि थानाय समावनो आरो आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनो थाखाय बुहुमनि गासैबो बर' सुबुंफोरखौ खौसे खालामनानै आलादा बड'लेण्डनि सोमावसारनाया गोख्रों जाफुनायनि गेजेरावनो
34 बोसोर बैसोआवनो बिथाङा अबथिरायै रुंसारि जादों जायखौ लानानै गासैबो बर' रायजो राजानि मेगनाव मोदै गदोंमोन बेनिखायनो बे सानखौ माब्लाबाबो बावनो हाया होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ लोगोसे फोरमायथिबावदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजोंनो जोंनि गेजेराव मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय आरो बिथांनि आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय गणतान्त्रिकै राजखान्थि आरो ससियेल मोबिलाइजेशननि गेजेरजों सानसे जाफुंहोनो थाखाय सिस्टेमेटिकेलि खामानि मावनांगोन होननानै बुंथिदों बिथाङा दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों